दुलाराय बर' फरायसा आफादनि जि फैबाय थानाय जथुम्मा बे जथुम्माया गाबोननिफ्राय जानो थांगासिनो दङ सेरफांगुरि जनता कलेजनि लांगोनायाव आरो बेयाव जोङो सानथामनि हाबाफारि लादों 21, 22 आरो 23 भारतनिफ्राय लानानै आसामनिफ्राय लानानै गोबां मेलेमजिबि दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन आफादनि दल संगठननि दैदेनगिरिफ्रा बेयाव बाहागो लागोन आरो गाहायै जोङो 22 तारिखआव सानडे बे खालि जोङो मोनथाम सेमिनार जों बेयाव लादों। मोनसे सेमिनारा सोलोंथाइखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि जोङो लागासिनो दङ। गोदान सोलोंथाइ बिथांखि नेशनेल निउ एजुकेशन जि पलिसि 2019 जि ड्राफ्ट बे फैबाय थानाय समाव बियो बाहायजागोन। बेखौ लानानै जों स्पेसियेलि मोनसे डिसकासन लादों। बेजों लोगोसे आइजोफोरनि समाजारि थासारि, आइजोफोरनि लिडारशिप, आइजो जौगाखांनाय, आइजोनि जि अधिकार एम्पावारमेन्ट बेखौ लानानै जोङो आइजोफोरनि स्पेसियेल मोनसे सेमिनार आरो आबाद बिथिङाव जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो आबादारिफोरखौ लानानै एग्र' इक'नमि जि आबाद रांखान्थि आरो गामियारि जिउ खुंनाय बेनि सायाव जोङो आरोबाव मोनसे स्पेसियेल सेमिनार लादों। आसाम एग्रिकालसार इउनिभारसिटिनिफ्राय लानानै गुबुन गुबुन एग्रिकालसार इन्सटिटिउट आरो गुबुन गुबुन फसंथाननि बा गुबुन गुबुन आफादनि आइजो दैदेनगिरि आरो साइन्टिस्ट लोगोसेयैनो माने एकाडेमिशियान इडुकेसनिस्ट बे मानसिफोरखौ प्रिन्सिपाल आरो प्रफेसार बिथांमोनखौ जों लिंदों बे सेमिनाराव सावरायनो थाखाय। 23rd जोंहा अपेन सेसन दङ आरो बे अपेन सेसनाव जोङो चिफ गेस्ट हिसाबै आसाम एग्रिकालसार इउनिभारसिटि जरहाटनि जाय मोनसे समनि भाइस चेन्सेलर कमल मल्ल बजबरुवा बिथांखौ जोङो चिफ गेस्ट हिसाबै लिंदों आरो जोंनि सोमावसारग्रा आफादनि दैदेनगिरिफोर थागोन, ट्राइबेल संघर्ष सिटुवानि दैदेनगिरिफोर थागोन, त्रिपुरानिफ्राय दैदेनगिरिफोर फैगोन। दा बे गासैबो मोनसे जोङो मोजां मोनसे हाबाफारि लादों आरो जोंनि डेलिगेट जि सिटिं बे डेलिगेट सिटिंआ जोंनि थाखाय खोब इम्परटेन्ट आरो खोब माने गोनां बे समाव जिहेथु जोङो गोबां जेंनायाव दङ। बड'लेण्ड सोमावसारनाय, बड'लेण्ड जेंना सुस्रांनाय, बड'लेण्ड दाबिखौ जोङो मोनफुंनायनि बा बड'लेण्डखौ दाफुंनायनि थाखाय मा स्ट्रेटेजि बिथांखिफोर जों लानो हायो आरो सरकारखौ बोरै नारसिननो हायो बिनि गेजेरजों रिजलिउसन एडप्ट जागोन। बर' हारिनि थांना थानाय थामोनथा रैखाथिनि थाखाय बेयाव सरसा जागोन। सोलोंथाइखौ लानानै स्पेसियेल डिसकासन जागोन आरो लोगोसेयैनो आथिखालाव मोनद' हारिनि ST होनाय, केब आन्दलन माने सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट आन्दलन आरो गुबुन गुबुन बिथिं जिफोर दङ बे गासैबो बिथिंखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे हाइस्ट फराम दङ डेलिगेट हाउसआव बे डिसकासन जागोन आरो बेखौ उननि समाव रायजो राजानो रिजलिउसन एडप्शननि उनाव निस्सय जोङो मिथिहोनाय जागोन।